मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीया संग्रामै मासे बोखांनो हादों। फुंबिलि समावनो दिनै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कामार दैसायाव दिनै फुंबिलि समाव खौरां मोननाय लोगो मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीनि साखाथियाव थानाय प्रेमा बसुमतारीनि नखरनिफ्राय मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीनि गाहाय नेतारि रमेश नार्जारिनि दैदेननायाव मासे संग्रामैखौ रेस्किउ खालामो आरो बुयानपारा रेन्जनि सिङाव खेख्लाय दैमा एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जयै रिलिज खालामफिननानै होयो। मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीया बिदिनो 2003 मायथाइनिफ्रायनो जिब जुनार आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय हाबायाव दिनैसिम एसेबो उन जानानै थायाखै। बेखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो रोखा जायो। दिनै जों फुङाव जोंनि मोनसे समनि मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीनि गाहाय नेहाथारि सार फोजोंसार नार्जारिनि खौरां हरनाय लोगो लोगो जोङो मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीनिफ्राय थांनानै प्रेमा बसुमतारीनि नखरनिफ्राय मासे बार्किं डियारखौ जों रेस्किउ खालामो आरो बेनिफ्राय लोगो लोगो जों फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीनि माखासे कनजारभेसन भलन्टियार बिथांमोनजों जयै जोङो भुयापारा रेन्जनि सिङाव थानाय थेख्लाय दैमा एरियायाव थांनानै जोङो बेखौ जयै रिलिज खालामो आरो बेफोरबायदि खामानिखौ जों मानास मावजिगेन्द्रि इकोटूरिज्म सोसाइटीया 2003 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम हर सान जिरायालासे जों हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावलांबाय थागोन। गोजोन्थों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindcollege@gmail.com।